हाय लोगोफोर गासैखौबो आरोबाव आंनि चेनेलाव खनसे फिन बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर। दायो जोङो फुजा नायनो फैदो आरो गबर्थना खालि फुजा। भिडिअखौ न'निफ्राय लास्लाबबोनो हायासै आरो आङो फुजा थिलियावसो लाफैबाय नै। बिदिबा लोगोफोर जोंनि गबर्थनानि खालि फुजाया माबायदि जादों एसे देखायलांनोसै आरोना आं लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो। जों दायो गेट मोनफैबाय नै। बिथोरखैजा हाबलांसै आरो ओरैहाय गेटजों। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै। जों दायो बिथोराव हाबलांसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासे। आं मा देखायनो हायो एसे देखायलांनोसै। जों दायो मन्दिर खुलुमनो होननानै मन्दिरखैजा फैबाय आरो मन्दिरा
फुजा नायखांनानै न'आव थांफिननोसै लोगोफोर जोंहा न'आव थांफिननोसै मिथा पान जालांसै जोंहा नै मालाय दासो फैलाबायदो मानसिफोरा जोंहा नायखांनानै न'आव थांफिननोसै थाब फैदोंमोन नालाय जोङो थाब थांफिननोसै फुजा नायखांना फैनानै न' मोनफैफिनबाय फुजा गिदिंना बेरायनानै मेंनाय मोनबाय दसे जिरायनोसै बोरै एसे ओंखाम जाना लासिगोन आं दहाय थांनो एसे जाखांदोंमोन नालाय जाला आङो दायो बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय